बार्डेया बैयाव न'आव दङ। फैदो थांसै। नायलाय। जाबाय आंना नाया। हेल' लोगोफोर, नै आंहा दायो मैथाजों सयाबिनजों संदों आरोना लोगोफोर। आइमोना गामियाव थांदोंमोन, ओमफ्राय बेयावनो मैथा लाबोफादों आरोना। ओमफ्राय आं दायो बेखौनो सायनानै मा होनो सयाबिनजों बाथोन एवबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअआ साननैनि जागोन आरोना, जोंहा ओंखाम गोरलैनिबो जागोन। ओमफ्राय ओंखाम गोरलैनि सानसेनि सिगांनि भिडिअमोन आरोना बेयो। ओमफ्राय नैबेयो नाथुरजों आलुजों आरोना, रावबो जाला ओंखाम, जों हासबेन्ड आं मामिल' जासिगोन। ओमफ्राय बेखायनो आङो नै बेखौ संबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय हासबेन्डआ बिथिं दावदै भाजा एवगासिनो लोगोफोर। दायो नायलांबाय थादो लोगोफोर, नेक्स्ट डेनि जासिगोनलाय डाइरेक्ट भिडिअआ नै। ओमफ्राय अखानायै आइमोनहा बिस्थिबार बाजाराव ना लाबोदों आरोना बायनानै लोगोफोर, नै जोंहा ओंखाम गोरलैयाव जानो। स' दायो नायलांबाय थादोलाय। जोंहा फुलकबि, आलु, अलकबि ओमफ्रायो मुला लाब्रा एवदों आरोना। दिनै बिस्थिबारसो नालाय, कालार होथ'वाखै र', दा कालार होगोन, एसे रबग्रोथों। माइरङा बेयो मा जोसा दां, जोसा। माइरं गोरलै। माइरं गोरलै। लाबोदों खोमा। नैबे गाबोन फुजानि, ओंखाम गोरलै फुजानि मुला बानलु। जाबाय, गोरान जालायबाय। आयु, गावनि दैया रानथाबजोब्बाय, ओंखामबो जानखाबाय बिथिं। बेखौ गाबोन जानो दोनसै, ओंखाम गोरलैयाव जानो। माखासे फोरानबाय आरोना, बेखौ दोनसै, ओमफ्राय फ्रिजाव सोनानै दोनसै। गाबोन माजों जानाय जायो नायनोसै। ओमफ्राय गेन्द्राया दासो ओंख्रियाव सयाबिनबो होमोन होनना बुंनायखाय आं सोमबाय आरोना। ओमफ्राय दा एवनानै होनोसै आरोना। आयौ, ओंख्रि नङा, गोदौग्रोलायबाय। बानलु बाथोन देनो नागिरदों, सामब्राम बानलुआलाय बेयाव होजोब्बाय। ओंख्रियाव होनोसै, नैखौ एवनोसै आङो। बानलु बाथोना ओंख्रियाबो जाबायलाय, खांसै। जादों ओंखाम गोरलैनि जोंहा। ओमफ्राय बेहा फुजा होनायनि माबा बिबौआ नालाय सनु जोंहा सानजों फाय, नों ओंख्रि संनो रोंगौ दस'। होनसै मा होनो नाया ओंखाम दोनबाय आइया, बिथिं ना एवगासिनो। जाबाय आंना नाया, एसे दंबावो, नैखौ एवबावनांगौ। जोंहा नै बे दाउ बेदर अनलाजों दाउजों बेहा। नोंनालाय मा ओंख्रि? मा ओंख्रि नोंना? अमा बेदरनो। बेनाबो ओंख्रि संगासिनो सुनुआबो। दुन्दियाबो न'नि, जोंहा न' बिदि जानांगौ। मुला खाजि जानोसै जोंहा। मुला बानलु गोथां होनांगोन, दुन्दिया मोनबा सामब्राम बिलाइआ खथ्थ' गोथाव जायो। गंगारनि फानलु। गंगार फानलु नांगौ। लाइआवसो जागोन जोंहा, लाइआव। बाबाया लाइ सुदों नै, लाइ ओंखाम गोरलै ना, लाइआवसो जागोन जोंहा। नैबेना अमा बेदरा ओइ कालारा, नैबेसो कालारा। आंना नाया एवगासिनो, दाबो एवखाङा, दाबो एसेल' दंबावोसो। अनला दाउ, लाइ दाउ लकेल आदै लाइ होनोसै दा ओंखाम जाजोब्बाय। हासुवाखै नै, हासुवाखै गेन्द्रा, नंगौ नङासै। दाउ बयलार गैयाव, दाउ बयलार। नै दायो ओंखाम जाखांजोब्बाय बै आइमोनहा बिमा फिसा, ओमफ्राय नैबे आइमोनहा आइजों बाबाजोंल' आरोना। ओमफ्राय जोंहानि आब', जोंहा न' खाथियाव आब' दंफैबाय थाखायोना, बे आब'खौबो लेंहरदों आरोना आं ओंखाम जानो। ओमफ्राय आब'आ दायो स्कुलाव दंहैयोना, आब'खौ नेबाय थादों आरोना। आं जायाखै, दायो फैबा नुगोन आरोना। र' लोगोफोर, दायो देखायगोन आरोना। आं दा आब'खौ नेबाय थादों लोगोफोर। गुदुं खालामफिनदां बयलारखौ। नायनोसै, अनला फाख्रि, अनलाजों दाउजों, अमा ना फ्राय जानोसै जोंहा आब'जों आंजों। बानलुआ दे जालाय, दाख्लै बानलु ओंखाम जानोसै जोंहा। नै अनला फाख्रिजों नै आब'आबो जाबाय। जोंनि बाक्सानि अनला फाख्रि जागोन नायदों आब'नो दिनै। गोथाव दा? जादो, जानोसै जोंहा। दे जादो सुनु, जादो। जादो जा बाबायालाय ओंखाम गोरलैनि। ओंखाम गोरलैनि जानो दे रायजोफोर, लोगोफोर। खावसे जाखांबाय। बाबाया दासो सौफैदों नालाय, स्कुलाव थांदों बाबाया। खाना जाफैदों माबा ओंखाम गोरलैनि। ओंखाम गोरलै जाफैदों। ओमफ्राय ओंखाम जाग्राफोरखौ नायग्राफोरा जाहैबाय नै गुस्थि गोजा जा बिया जा लाजिखायो खैना गोदाना। मोजां जायो, मुसु गाज्रि बेयो हनै लांथाथानो। फेस्टिभेलाव लांगोन, फेस्टिभेल आंहा फेस्टिभेल नायनो थांनाय दे। दुगाखा। गैला, नोंसिना बाबाया नोंखौ गारनानै थांसै। बिमायंनि गाइखेर मैगं मायबा खालामजोब्बाय नै बेहा। बेगाव सोना हो, बेगावसो बेयावसो। आलु ना मा होनखो? आबैजों जेरावबो थांबानो दावराव। थांसै मालाय आबैया। बाय बाय होनदो। आबैया आबै। आइखौ जा साइज नुखादोंलै, एक्ट्रिस बायदि। बाबायाबो सेंग्रायै दंब्रा, आइयाबो सिख्ला। बाबाया बाय बाय। ओइ लामायाव। सिगां सिगां थांखानोसै आंबो। बाय बाय होनाय आंखौ। बाय बाय। ओइ जोंहाबो माबा बनांसिगौमोनलै, मानो दोनखादो? थांसै आब'आ। ओइ सुनुआ दोनलांसै होनो। थांफानोसै नोंसिनिया बेनो। मोनाबाय हो। बहा दाउ नुदोंलाय दासोलाय? बहा दाउआ? फैदो, थाङा आयंआ थांसै। मा थांफानो नागिरलायो? थाङा ओइ फैदो। आयु थैबावबाय हनै। फैदो फैदो। हेपि बार्थडेया बैयाव न'आव दङ। फैदो थांसै। फैदो। बाय बाय आयंखौ। बाय। गाबोन फैयो। औ बैयाव केक दङ, केक हेपि बार्थडेनि। दे थांदो आब' होमबा। औ। दे। Happy birthday दोनो। हेपि बार्थडे दंनो। बाय बाय थांबाय दे, थांसै जोंहाबो थांसै। हो हेपि बार्थडे। बिमायंनाव मेथाइ बिलायबावो मेथाइ। मोनाबाय, गुसु जाथारबाय बोथोरा। सानसे उन्दुवाखै माया, एबारसो उन्दुसिगोन बे। फुथुहैनोसां मा दासो जाया खख्लें। मोनाबाय मा खख्लेंबो जानो बियो। बिमायंजोंबो थांफानो नागिरो। मा जागोनलै नोंजों? आयो थांफालाबायनो नागिरो बयजोंबो।